future. जों दा थांगासिनो शिलं मेघालया थांनायजों लोगोसे वेलकाम टू माय इउटिउब चेनेल आंनि गासैबो साबस्क्राइबारफोरनिसिम आरो गोदान साबस्क्राइब खालामनायफोरनिसिम आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दा जों गुवाहाटीनिफ्राय थांगासिनो Taking my dreams, taking my freedom, giving them in attention. बेनो आंनि शिलंआव फार्स्ट टाइम फैनाय आरो फार्स्ट एपिसोडआ बेनो Understand and गारियाव खुलिखुलि मारिबोनि शिलंनि मेन भिउ नै लामा सेराव नुगोन आरो जोंना गारिया बैनो ओरै फैबाय जों बे लामाखौ मोजां नुनायखाय दसे थाथ'ना फट' खेबजाबाय आरोना आब'मोनजों बे जायगाखौ शिलंआव थांबाय थायोबा नुगोन आरोना लामा ससेयावनो नुगोन बेखौ नोंथांमोना बे थाङोबा जेब्ला थाङोबा बेखौ नायबानो जाबाय खेबसेबाबो ओंखारनानै एक्चुअलि लोगोफोर आं जे जायगायाव फैदों बे जायगायाव मोनफैखांबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिगोन मा जायगायाव फैदों आरो मानो ओंखाम जाग्रा सुपजों मिस्टिजों लोंबाय आरोना बेलासियाव सुप बेनो जाहैबाय डाइनिं हल बेयावनो जों जागोन आरोना दा बे जों थांनाय जायगायानो जाहैदों शिलंनि नेहु केम्पास माउकिन र'आव जादों लोगोफोर जों रुम थानाय सेरावनो मोखाङावनो बिसोर सिंगारफोर गोदान फैयो आरोना जों उन्दुनायनि सिगां बिसोर गान खननानै होयो सानफ्रोमबो फैयो सानसेयाव सासे सिंगार सानसेयाव सासे सिंगार गोदान फैबाय थायो आरो बेयाव थांदों आर्सारि गेम गेलेनो बेनो जाहैबाय सेकेन्ड नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2022
जोबथ'सिगोन आरो नेक्स्ट ब्लगनि थाखाय नोंथांमोना नेनानै था एपिसड 2 लाबोगोन आङो गान खनगासिनो बेयाव गान खनगासिनो फैबाय नायनानै जोब्बाय दा रोङा बेनो बेयावनो थायो सप्तासेयावनो थागोन What is right and what is wrong? नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना थांदो आरोना दा ओरैनो गोदान भिडिअनि थाखाय नेनानै थादो लोगोफोर बाय बाय What is right and what is wrong?